सानै सिख्लायजोबसा साना हाबनायनि सम जाबाय दासिमबो बे नङानो उनफेखै हर सान मबाइल आरो मबाइल गंसेखौ लानानै बबाव थाङो बबाव बायो बेनि जेबो उदिसन गैया समाव बिबाजै जाथिखौ एसेबो सहाय खालामनाय बियो फैथों बेनि मबाइलखौ दिनैया बोखारनानै होगोन नों बिदि दाखालाम सुबुं समाजा मिथिना मोनोब्ला गाज्रि बुंगोन बिनानाव सासेखौनो इनाय अनागारि खालामदों जिखुनु बुथुम मुगायानो जादों मबाइलनि मुगा सासेना बिनानाव मोजां रागा जोंनो नाङा दानि मुगानि मानसिफोरा थैनायखौबो गिया लाजिनाय आरो लुबैनायखौ लानानै बबेयावबा थैनोबो हागौ गावनि गोसोआव जाखौ मोजां मोनो बेखौनो खालामदों मनिता बिनानावखौ सासन खालामना लाखिनायबा सुबुं समाजा आंखौ मिनिगोन आरो जुमुदि गारगोन बे बाथ्राखौ नों मिथिगौ ना नंगौ आंनि मुङानो दिगन्त बसुमतारी जिराय नोंथाङा बेयावनो जिराय आंखौहाय जिरायनो थाखाय फैयाखै नोंथाङा तरालिनि बिनानाव सासे गैया खोमा दङ तरालिया जादों आंनि सासेल' बिनानाव ओइ आंनि तरालि बिनानाव माबाफोर जादों नामा तरालिखौ नोंथाङा हानजायाव जोबनो बायदि जोबबांसो बियो आंनिसो हेमन्तजों मोजां मोनलायनानै आंनि न'खरजों थांबाय थायो बे बाथ्राखौथ' आं दिनैसो मिथिनो मोनबाय नाजाबासो मिथिना मोनगौमोन लावखार गैयै मोसौ बेराखौ सिफायनानै गांसोखौ जाखायो बे गोदोनि मुगा नङा नोंथां बे जादों दानि मुगा मबाइलनि मुगा मबाइलजों गासैबो खामानिखौनो मावनो हायो बिदि होननानै नोंथांनि बिनानावखौ उदां बेरायहोबाय थांनो नामा गुबुनाव हाबा हरनो गोसो गैयाब्ला न'खराव हाबा होनानै न'खर लाखिदो नोंथांनि बुंनाया बांद्रायबाय आंबो जुदि बुंनो थाङो नोंथाङा बिफा जानानै फिसाला सासेखौनो मानो सासन खालामना लाखिनायाखै बिदिनो बे लंपेन्टखौ मानो गाननानै लादों बोखोनानै गेरह आरो बिसोरनि दखनाखौ गाननाय लिरना नोंथांमोना आंखौ सासन खालामफैदों आगोलनि गावनि फिसाखौबो सासन खालाम बिनि उनाव गुबुनखौ सासन खालाम सेंग्रा सिख्लानि समाव मानसिफोरनि गोसोआ बिदिनो जाखायो मोजां गाज्रिखौसो सायख'ना लानो रोङा बिफोर बिमा बिफा बिदा बिबाजैफोरासो गोसोखौ हमथानो हानांगौ मा जादों निखावरि गोरिब गुन्द्रा जानांगौ थेवबो बाथ्राफोरा गोरा मोजां आं थांनोसै नाथाय बाथ्राखौसो गोसो लाखि इयुनाव जाहाथे जों सानैनि गेजेराव जेबो खैफोद नुजाथिया सासे मोसौ आखुनि मानसि बेसेबां धोन सम्पतिनि बिगोमा निखावरि गोरिब गुन्द्राखौ मुगैनानै बाथ्रा बुंनाया लाख लाख धोन सम्पतिनि बिगोमाया सानसे समाव बिबायारिफोर जानो हागौ धोन सम्पतिया मा बेसाद बेफोर जादों दिनै दं गाबोन गैया दाना ननसेन्स बाथ्रा बुंनो फैदों आं दिनै नोंनियाव मोननैसो सोंथिनि फिननाय बिनो नागिरदों नों नंखाय बाथ्रा दाबुं थार बाथ्राखौ नों बबेयाव थांदोंमोन कलेजखौ फरायनो गारनानै नों माथो सानसेबो बे न'खराव थायाबानो जाबाय मबाइल गंसेखौ लानानै बबाव थाङो बबाव मायो बेनि जेबो उदिसानो गैया जाबाय माथो आदा बेनि फिननायखौ आं दा दसे उनाव होगोन दसेनो नङा आंनो दानो नांगौ आरो दिनैनो नांगौ दा बावैसो सासे मानसिया फैनानै आंखौ जाबायदि गाज्रि रावरायनानै थांदों ना आदा सोरमोन बे मानसिया बिथांनि फिसाज्ला हेमन्तखौ नों माथो मोजां मोनो आदा बै मानसिखौ मानो सेन्देलजों सोबाना हराखै बिदिब्ला बे बाथ्राखौ नोंबो मिथिगौ आदा मा आं सानसे समाव हेमन्त आदाखौ नागिरनानै बिसिनाव थांदोंमोन अब्लानिया बियो आंखौ गाज्रि राव होनानै न'निफ्राय होखारहरदोंमोन बेनि उनाव बे लाजिनाय आरो मुगैनायजों जों सानैजों माने हेमन्त आदाजों आंजों सोरबांसो लादों हाबा जानायनि राय आदा नों आंखौ बुं मानोना नोंनो आंनि आदा नोंनो आंनि इसोर उन्दै समनिफ्रायनो माइ आफा थैनायनि उनाव नोंनि अननायजोंनो आं देरबाय लावबाय नाथाय दिनै आं हाबा जानायनि सम जाबाय आदा बेनि गेजेरथिं बिनि गेजेरथिं आं दं नोंनि थाखाय मोजां गाज्रि दिन्थिनाय बिबाना जादों आंनि
नों हेमन्तखौ गार बिनानाव नोंनि थाखाय मोजां सासे सेंग्रा नायनानै दोनखादों हेमन्तखौ नों गार आदा मोजां मोनलायग्राखौ बांद्राय हेंथा होनानै लाखिनो हाया बांद्राय हेंथा सोमजियोबा मोजां मोनलायग्रा मानसिफ्रा सुइसाइड जानानैबो थैनो हागौ नाथाय नों थैनायखौ गिया आदा थैनायखौ गिया नों मोजाङै सोलिनो नाजा जों जादों निखावरि मानसि निखावरि हिनजावसानि जेब्ला सोलिनो नांगौ अब्लानो आरो बै हांगारखौ मोननाया बिनानाव बेनिखायनो आं नोंखौ रिकुवेस्ट खालामदों आं नोंखौ दिनै बिनानावब्लाबो आखाइ फारनैखौ खबथाबनानै खुलुमदों नों हेमन्तखौ गार आं मिथिरोङै मानसि नङा आदा आदाखौ मोजां मोननाय बाथ्रा बेहाय फैयाखै आं चेलेन्ज खालामबोदों बिनि बिफानि लोगोआव बेनो थाखै मानो जेराव गोसो बेयावनो थैथां नाथाय रावना बाथ्रा मोजां मोननानै उनाव जुदिसो मायबा मोनसे खैफोद होनोब्ला बिदाखौ होनानै बे न'खर जाबाय आरो बिदाय जेराव गोसो बेयाव थैथां गेसेबा बादायसुलि आंजोंनो गेसेबा बादायनो हानाय जाबाय बे बादायनाय बाथ्रा नङा आदा नों मानो मोनथियाखै नोंखौ आं सावबाय नोंनि दुखुनि समफोरा अबेथिं आंखौ मोनो सोरबाजों जालांगोन बन्दिता बेनि बाथ्राखौ नोंनि सिगाङाव सोर बुंनाय बै सैमाजोनि बाथ्राखौ बेनि बाथ्राखौ आंनि सिगाङाव माब्लाबा बुंना मिथिबाय नों बिनि बाथ्राखौ सानोब्ला गोरोन्थि खालामनाय जागोन मानसियानो गोरोन्थि खालामो मानसियानो फोसाबफिनो जेसेबां नायगिरि जायाथों मानो थेवबो जरालिया बेनि सायाव सोमोन्दो थानाय असे बिनानाव बन्दिता नों बेखौ जेब्लाबो जगारनो हाया सानसे समाव नों बिनि सेराव खर' गंलायनो गोनां जागोन जरालिया अरायसा बिनि बिनानाव जानानै थागोन सानसे समाव जरालिया बे न'खराव जागा लाफैफिनगोन बन्दिता नों बेफोरखौ मा बुंदों बन्दिता आदे बेसेबां मोजां बाथ्रा फोरमायना दे फोरमायना आदे तरालि आरो हेमन्त इसोर सानैबो हाबा जानानै थांबाय आदै बिसोरनि माथो खाखुमानासो दंहैनो बेसेबां सानखादनानै लेखा खोनाना थायोसोलाय खोनासं आदे बै हादोरनि मोजां खामानि मावग्रा सेंग्रा जोहोलावफोरा बिसोरखौ नागिरनानै लाना फैना रन्जन माहाजोननि फिसाला हेमन्तजों लोगोसे तरालिया हाबा जालांबाय मोजांखौ आदै बे बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगो बिथांमोनखौ हाजारसे साबायखर होनाय थाबाय आदै नाथाय मोनसे बाथ्रा जाबाय नङाना बुं आदै मा बाथ्रा बुं तरालिया बे न'खराव खेबसे फैनो थाखाय जोबोद हास्थायदों मानो होनोबा गोदान हाबा जाना थांनायनि उनाव बिदा बिबाजैनि मोनसे बर सास्रिनायखौ लुबैना गैया तरालिया बे न'खराव माब्लाबा फैनाया बियो आंजों चेलेन्ज खालामनानै बे न'खरखौ एंगारलांदों दिनै बिदा दं होननानै बियो माने आखुराय गिदा आदै आं बिनो थांना थानायनि बोर साथिया बिनो थैना थानायनिसो बोर साथिगोन बे न'खराव फैनो थाखाय आं माब्ला पारमिसन होदों बन्दिता जेरैहाय जायाखै मानो तरालिखौ बे न'आव खेबसेबाबो लानानै फै आं बिनि मोखांखौ नायनो लुबैदों लाना फैदो फै माने लाना फैखादाना बय नांगोन नों बेफोरखौ माबा बुंदों नोंसोरखौ गिनानै लाजिनायजों मुगैनानै फैनो हायाखै
안 가능하면 그때 बन्दिता नों आंनि सेलेन्सआव हांगार फुनना होनो नागिरदों नामा नंगौ थारैनो नोंहाबो बे न'खराव मोनथायदों मिथिबाय बाजै बैनि सोलोंनाय खालामदों आंबो साबसिनो नोंसोरनि संसाराव अराय जुनानै थाथों आदा बैनि सोलोंनाय खालामदों आंबो सानसिदों नोंसोर सानैनि संसारा अबथिरा समावनो तेज बेतेज जालांगोन आरो नोंसोर सानैनि सुखुनि संसारा अराय समनि थाखाय गोमालांगोन नोंसोरनि बे सुखुनि समाव आंखौ मा बोर सारसिगोन आदा जागोन आदा नोंनि बे बोर सारसिनायखौ आं गोबानानै लागोन नाथाय नों आदायाबो गोसोआव लाखि सानसे समाव नों आंखौ गावनि बिनानाव होनना नागिरबाय थानांगोन बे जायनि थाखाय आंनि सेराव थांनानै आखाइ फारनैखौ खबजोबनानै आं आंनि मा बिनांगोन आदा नोंबो बे बाथ्राखौ गोसोआव लाखि थाबायदो बाबाल सरदरानि आं गुमैखौ फंनैसो बाथ्रा फोरमायना होलांनि गुमै जेसेबां सुथुरानो जाथों मानो मानसिया मानसि न'खराव फैब्ला मान सनमान होनो नांगौ सनमान होना हगार हरनो नांगौ नाथाय दिनै आं जा नुबाय जा खोनाबाय नों गुमैनि खर'आव गुबुननि अनगायै जेबोआनो गैया ननसेन्स आं नङा ननसेन्सआ जाबाय नों जाय मानसिनि खर'आव सानदु होनो हानाय गोहो गैया बेखौनो बुङो ननसेन्स थाबायदो बाबा बाजै जों फैबाय थाथ' बाजै नोंथाङा फैदो आं गलबारि गामिनि फैदों आं दिनै मोनसे गिदिर गुमुरखौ लानानै बे न'खरा नोंथांनि नङा होनबा नंगौ बिदिब्ला खोनासं नोंथांनि न'खराव तरालि मुंनि सासे मानसि हाबना दंफैदों तराली नंगौ तरालिया नोंसोरनि मा जायो बेयो आंनि असे बिनानाव थार बाथ्रा बुंदोंथ' बहाय नंखाय बाथ्रा बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैया आदा जों उन्दै समाव जोंनि आइ आफाया थैनानै थाङो हरनायनि गेजेरजों आं तरालिखौ गेदेर गोलाव खालामदोंमोन बेनि उनाव रंनामाजों मोजां मोननानै सासे मानसिजों खारखोमा लायो एसेबां हेंथा होबाय आं थेवब्लाबो बियो आंनि बाथ्राखौ एसेबो गनायनानै लायासै आदा बेनि उनाव रंनामाजों मोजां मोननानै हाबा जाखांनायनि उनाव बियो आंनि न'खराव थांदोंमोन थांदोंमोनब्लाबो आं बिनो जायगा होआसै आदा बेनि उनाव रंनामाजों मोजां मोननानै हाबा जाखांनायनि उनाव सैनो हरनायनिफ्राय गोदान जाबाय आदा आरो जायजोंबो होखारनानै हरजाबाय तरालिनि जिउ जारिमिना माथो जोबोद दुखु गोनांथार आं नोंथांखौ दिनै आखाइ फारनैखौ खबजोबनानै खुलुमदों तरालिजों आंखौ खेबसे नुजानो प्लिज आदा नोंथांखौ आं गले गले रिकुवेस्ट खालामदों जागोन नोंथाङा बहाय थाथ' आं खिन्थाहैनि नाथाय दिनै नोंथाङा जोबोद खाफाल मोजां तरालिनि फिसा मिरानि जोनोम सान फालिनायाव नोंथाङा दिनै नुजाफैदोंमोन थाथ'
Mm-hmm.